Bpf हिसाबै निसिमा समस्तबासी हिसाबै जोंनि एमसिएल देहाखानिखा राकेश ब्रह्म बिथाङा जितु धोरोमनि सायाव ख्रिस्टियान हिन्दु जितु बाथ्राखौ लाबोदों राजनितिकआव कुटनैतिकबो थायो किन्तु राजनितिक कुटनैतिकखौ लानानै दिनै धोरोमखौ लानानै जाहाथे खालामा बिनि सायाव इयुनाव बेबायदि बाथ्रा बुंनानै निसिमा बासिनि रायजो राजाफोरजों राग जोंनानै जुदि इयुनाव होसो जायोब्ला बिनि दाया बिपिएफखौ होनो मोननाय नङा आरो दानि बिटिआरनि जितु इउपिपिएल नि दैदेनगिरिफोरा जे बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआर सुक्तियाव निसिमाखौ अनग्राब्ला बे सुक्तियाव निसिमानि थाखाय माबा मोनसे दफा बिथांमोना दोननो रोंदों नामा लाबोना होनो रोंदों नामा बेखौसो आं दिनै राकेश ब्रह्म बिथांनाव आङो सोंबाय बै समाव जेब्ला बिपिएफनि सासन खालामनाय समाव जितु बिसिडिसिफोरनि जितु जौगालु हाबाफारिफोर जब कार्डनि गेजेरजों एमजिएनरेगानि स्किमफोरखौ जोंनि बिपिएफनि मेम्बारफोरानो अपेनिं खालामना होयोमोन नाथाय दिनै बिटिआर जानायनि उनाव नुनो मोनबाय सासे इएमफोरासो फिथा हायो जिखिनि आद्रा थादोंमोन बिपिएफ सालायलांनायनि उनाव दिनै इउपिपिएल सरकार सालायनायनि उनाव दिनै जोङो जेबो मेगनाव नांनाय मोनसेबो खामानिफोरखौ जों नुनो मोनाखै बिथांमोना बुंदों जे जेम्स बसुमतारिया सासे अहंकारि राजखान्थिगिरि होननानै बुंदों बिनि सायाव नोंथांमोना आच्छा आङो बिनि सायाव आं बुंनो सानदों निसिमानि जितु एमसिएल बिथां जेम्स बसुमतारि सार बुंनो थाङोब्ला सारा बिटिसिआव बै समाव इएम एमसिएल दा बिथाङानो बुंनो थाङोब्ला बिटिसिनि मेम्बारफोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला नम्र धैर्यथा बिथांनियावनो दङ नाथाय आं मोनथिया बे राकेश ब्रह्मआ माखौ नुनानै बिथांखौ अहंकार होननानै बुंदों आंनि मोन्दांथियाव बिसोर जे बिथांमोननि खावलायनायाव जेम्स बसुमतारिया बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांनायनि थाखायसो बे बाथ्राखौ बे राकेश ब्रह्म इएम बिथाङा बुंदों होननानै आं सानो जोबथियाव मोनसे सोंथि थांनाय एमपिपि सायख'थियाव सिडली विधानसभा बिभागनि एमएलए बिथाङा एमपि महरै दिन्थिजानायनि उनाव लांदां जानायमोन बेनि उफ्रा बिसायख'थि जागासिनो बिपिएफ हिसाबै दा बेसेबां थियारि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दा फैबाय थानाय जितु उफ्रा बिसायख'थि जितु एमएलएनि उफ्रा बिसायख'थि बियो जानो हागौ खुब बे नभेम्बर दानावनो जागोन दा बिनि थाखाय जों बिपिएफ हिसाबै निसिमा समस्तबासी हिसाबै जोंनि एमसिएल देहाखानिखा बे हिसाबै जोङो वेल प्रिपेरेसनाव दङ जोङो जोंनि गासैबो प्राइमारिफोरखौ गासैखौबो दाफामजोबनानै जों थियारि खालामना लाबाय जोङो दा बिपिएफ हिसाबै गासैबो रायजो राजाफोराबो गासैबो थिगैनो दङ आरो जोङो दा प्रिपेरेसनाव जोङो वेल प्रिपेरेसन जों जानानै दङ आरो मोनसे पइन्ट आं बुंनो सानबावदों बेनो जाहैबाय आङो खावलायनो सानदों जे राकेश ब्रह्म बिथाङा जितु धोरोमनि सायाव ख्रिस्टियान हिन्दु जितु बाथ्राखौ लाबोदों दा बिनि सायाव आं खावलायनो सानदों जे राजनितिकआव कुटनैतिकबो थायो किन्तु राजनितिक कुटनैतिकखौ लानानै दिनै धोरोमखौ लानानै जाहाथे खालामा बेखौ आङो खावलायदों आरो जे निसिमायावहाय गासैबो धोरोमनि मानसिफोरानो दङ दा बेवहाय निसिमायाव फैनानै बिथाङा जे धोरोमखौ लानानै जितु बोखावनाय बाथ्राफोरखौ बुंफैदों बियो थिग जायाखै आरो बिनि जितु आनकन्स्टिटिउसनेल जितु बाथ्रा बुंनाय बेखौ आङो गुरैयै खावलायनो सानदों जे मोनसे सासे बिटिआरनि इएम जानानै दिनै संबिधानिक माखासे समायखिरा लानानै समाजाव गासैबो धोरोमनि मानसिफोरखौ समानै नायनो होनानै समायखिरा लानाय मानसि हिसाबै दिनै आङो बिथांखौ खावलायदों बेबायदि जाहाथे दुनाय इयुनाव बाथ्राफोरखौ बुङा आरो बिनि सायाव इयुनाव बेबायदि बाथ्रा बुंनानै निसिमा बासिनि रायजो राजाफोरजों राग जोंनानै जुदि इयुनाव होसो जायोब्ला बिनि दाया बिपिएफखौ होनो मोननाय नङा बिथाङा बेखौ आङो दिनैहाय
निसिमाबासिनि जानानै आं बिथांनिसिम खावलायनाय थाखाबाय आरो आङो खावलायनो सानदों बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'खौ जे बेबायदि जितु धोरोमखौ लानानै आनकनस्टिटिउसनेल जितु बाथ्रा बुंनाय बेबायदिखौ जाहाथे लागाम हमो बेखौ आङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम गुरैयै खावलायदों जे बिटिआरनि सिङाव जाहाथे धोरोमखौ लानानै राजनिति खालामनायाव जाहाथे इयुनाव जाहाथे अर जोङा मोनसे जौगाखां मोनसे समाज शिक्षित समाज मोनसे दानो थांनायाव दिनै बेबायदि सासे इएम मर्यादा गोनां मानसियानो जुदि धोरोमखौ लानानै बेबायदि जुदि बिथरखित बाथ्रा जुदि बुङोब्ला बियो समाजाव साबजाथाव जाया बेखायनो आं खावलायदों बेबायदि जुदि मिडियायाव फैनानै बाथ्राखौ बुंनो रोङाब्ला मिडियायाव ओंखारनो नाङा बेखायनो आङो प्रमद बर' सारनिसिम खावलायदों बिथांबायदि मानसिखौ मिडियायावहाय होनो थाखाय माखासे लिमिटेसन जाहाथे दोनो बेखौ आं खावलायदों जिखौनो गोसोआव फै बेखौनो बाथ्रा बुंलाबायला जायो नामा बेबायदिब्ला बर' समाजाव जौगानायनि अनगायै नांलायनाय खमलायनाय बुख्रुबलायनायनि गेजेरजों जोबस्रांलांगोनसो बिदियाव समाजा मोनसे क्रिएटिभ समाज दानो हानाय नङा बेखौ आङो बेखायनो खावलायदों जाहाथे एसे लागाम हमो बिथां बायदि मिडियायाव फैनायफोरखौहाय बेखौ आङो प्रमद बर' सारनिसिम खावलायदों आरो मोनसेबाव बिथां राकेशआसो बुंदों दे बिपिएफनि समायाव जेबो बे निसिमायाव जेबो जौगाखां खामानि जेम्स बसुमतारिया मावाखै होननानै बुंदों नाथाय जिखिनि जि लामाजों फैदों जि दलांजों बारबोदों बे गासैबो बिपिएफनि समावनो जेम्स बसुमतारिनि नेतृत्वआवनो मावनाय जादों बे निसिमा समस्तिनि गासैबो नुनाय मानि मेगनजों नुनाय मानि जितु अनुस्थानफोर बे गासैबो नाथाय बिथाङा खाना नामा आं बेखौसो सानबाय आरो निसिमायाव जितु आइ नदीनि जितु दलां बियो जेब्ला बिटिसि सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि दफायावनो दंमोन आरो दानि बिटिआरनि जितु इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जे बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआर सुक्तियाव निसिमाखौ अनग्राब्ला बे सुक्तियाव निसिमानि थाखाय माबा मोनसे दफा बिथांमोना दोननो रोंदों नामा लाबोना होनो रोंदों नामा बेखौसो आं दिनै राकेश ब्रह्म बिथांनाव आङो सोंबाय जोबनायाव आङो खावलायदों जे बे निसिमाखौ अनग्राबा बे निसिमानि गार्जेन इएम जादोंब्ला बे निसिमानि जौगाथायनि बे निसिमायाव गांनाय उखैनाय मा दं बेखौहाय गावसिनि इउपिपिएलनि दैदेनगिरिजों सावरायनानै बे निसिमानि जौगानायनि खामानिखौ मावथों बेखौ आङो खावलायदों बेहाय जोंहा हामजानाय दङ नाथाय बेबायदि निसिमाव फैनानै बेबायदि बितर्कित बाथ्राफोरखौ दुनाय उनाव जाहाथे बिथाङा बुङा बेखौ आङो खावलायबाय आरो बै समाव जेब्ला बिपिएफनि सासन खालामनाय समाव जितु बिसिडिसिफोरनि जितु जौगालु हाबाफारिफोर जब कार्डनि गेजेरजों एमजिएनरेगानि स्किमफोरखौ जोंनि बिपिएफनि मेम्बारफोरानो अपेनिं खालामना होयोमोन नाथाय दिनै बिटिआर जानायनि उनाव नुनो मोनबाय सासे इएमफोरासो फिथा हायो दिनैहाय फिसा फिसा 1 लाख गाहामनि स्किमफोरखौ दिनै सासे इएमआ फैनानै फिथा हास'फैदों बेखौ लाजिना लाजियाखै दिनैहाय आं बेखौसो दिनै सासे बिटिआरनि इएम राकेश बिथांनाव आङो सोंबाय नाथाय दिनै जिखिनि आद्रा थादोंमोन बिपिएफ सालायलांनायनि उनाव दिनै इउपिपिएल सरकार सालायनायनि उनाव दिनै जोङो जेबो मेगनाव नांनाय मोनसेबो खामानिफोरखौ जों नुनो मोनाखै बरंसो गावसिनि जितु बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों दफानि गेजेरजों जिफोर अनुस्थानफोरखौ लाबोदोंमोन दिनै बेफोरखौबो दिनै मोनसेबो मावनायखौनो जों नुनो मोनाखिसै जेरै स्पर्ट इउनिभारसिटिनो एग्रिकालसारेल इउनिभारसिटिनो नै बेबायदि रेलवे कच फेक्टरिनो दिनै बेफोरबायदि गोबां सुक्तियाव लाबोफादोंमोन दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुवाखिसै बरंसो आरो सुक्तिनि गेजेरजों जितु 1500 कौटि लिरनानै लाबोदोंमोन बे 1500 कौटिखौबो दिनै थाइसेबो लाबोनानै दिनै खामानि मावनायखौ जों नुवाखिसै होमब्ला दिनै बेजों बिथांमोना जौगाखां हाबाफारिखौ मावनो हानो दिनै रोङा बिथांमोना बोरै सेन्ट्रेल पेकेजफोरखौ लाबोनांगौ बिसिनाव नलेजआनो गैया आंनि नुनायाव दा बेखिनि थेंक इउ